सरकार हाय हाय बीटीसी सरकार गो बैक बीटीआर सरकार गो बैक मोर नाम दिवानी मुर्मू आजत मैं पाटगाँव बाजार मैं टोटो गाड़ी चलाओ तारपिছত এতিয়া যে এনেকা সমস্যা আহিছে যে আমি मैं এতিয়া मैं बहुत पढ़िছোঁ BA कमप्लीट কৰিছোঁ কিন্তু চাকৰি নোপোৱাৰ কাৰণে মই এতিয়া टोटो गाड़ी चलाब माने अवस्था हो गई इतना और टोटो गाड़ियों एनेका अवस्था आईसे माने मेन हाईवे गाड़ी आमाक चलाब नहीं दिया एनेका समस्या आহি গৈছে तारपिছত এতিয়া आमालोके मीटिंग कर एटोई भाविছোঁ এতিয়া যে যোন सरकार আছে एटू सरकार যদি एटू आमार এই ব্যবস্থাটো সমাধান নকৰি দিয়ে তেনেহলে आमालोके অলপ আৰু দূसरा माने व्यवस्थाটো চাই লম अच्छा सिगांनो आङो निउज पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम क्रिसमासनि नामाव आङो गासिबनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय थाबाय लोगोसे जोंहा बेनो मानो होनना बुंबा जोङो जेन'बा मोनसे जेबो लामा गैयिनि थाखाय उपाय गैयिनि थाखाय जोङो जेन'बा मोनसे ट'ट' बा इ रिक्साखौ बायनानै जोङो न'खरनि माखासे समस्या माखासे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जोङो बेखौनो लानानै जोङो सालायनानै सोलिनानै दङमोन नाथाय हठात दिनै जेन'बा गभर्नमेन्टनिफ्राय दिनै जेन'बा नेशनेल हाइवेखौ बन्द खालामनो नागिरदों आरो इ रिक्सा हिसाबै रिक्सायाबोथ' मोनसे कम्पानिनि बुंनो थाङोबा ट'ट' अट' दङ जेन'बा अट'फ्रा सालायनो मोनो नेशनेल हाइवेआव जोंना ट'ट'आ सालायनो मोना मा हिसाबै बन्द खालामनो नागिरदों दिनै आं बेखौनो बुंहरगोन गभर्नमेन्टनिसिम मानो होनना बुङोबा गभर्नमेन्टआ गावसोरनो दिनै जेन'बा पाब्लिकफोरनो रायजो राजाफोरनो गासिबनोबो सुबिदा होनो हाया इ रिक्सा सालायनानै जानायनि सायावबो मेगन आलौवोबा जों बे गभर्नमेन्टखौ मा होनगोन दा बेखौनो आङो बिथांमोनाव सोंथि खालामहरो बेखायनो थाबैनो जाहाथे जोंनि बे समस्या माखासे जेन'बा ट'ट' सालायनानै न'खर खुंनाय जिउ खुंनायफोरखौ जाहाथे सान्थि भाबै माने खुंनो होयो आरो सलायनो होयो जाहाथे जोङो जेन'बा जों साननानै ला जोंखौ हमना लादो जेन'बा जोंथ' लिंग्रासो मानसियानो जेन'बा आथिंबो गैबावा जोङो दिनै माजों सलिनो माजों मानो खामानि दामानि हाजिरा मुजिरा मावनो हाया हा हु गैला जोंहा एनडिबिआव थानानै गासैखौबो फानबोजोबनांबाय दिनै जोङो इ रिक्सा लानानै दिनै बिसि फिसानि फेमिलिनि मोनसे समस्याखौ सल्भ खालामनो होननानै जोङो दिनै आगान सुरदों बा आवगायदों 6 माससो जाबाय जोङो किस्तियाव लानाय गारिखौ जोङो दिनै सालायनो मोनाब्ला जों किस्तिखौ माजों सुख'नो आरो 500 बुरस' लामा ससेजोंथ' जोङो थाइबा 10 थाखाल' मोनगोन बेजों जोङो किस्तियावनो खमबाबो दिनाव जोङो 250 थाखा मासाव 6000 करि जोङो हरनांगौबा जों माखौ जागोन दा दिनै जों बेखौनो खावलायहरगोन गभर्नमेन्टनिसिम गभर्नमेन्टआ दिनै जोंनि बे माखासे समस्या बा माखासे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होआबा जोङो सिद्दायै बुंगोन जेसेबांनाखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा अल आसामाव जेसेबांनाखि इ रिक्सा सालायगिरि बिथांमोन दङ दिनै बिजेपि सरकारा जों एगेन्स्ट जादों दा बे हिसाबै जोङो बिजेपिजों थाङालासिनो जों कंग्रेसनावबो थांनो हागौ पलिटिकेल भाबै बिथांमोना पलिटिकेलखौ लानानैनो दादागिरि देखायनो नागिरदोंबा जोंबो पलिटिकेलखौथ' जोंबो गेलेनो रोंगौ दा बे हिसाबै जों बुंगोन बिटिसि एरियायाव दिनै जोंना बिटिआर सरकार दङ बा इउपिपिएल सरकार दङ जोंना ब्रह्म बर' सारनि दैदेननायाव दिनै गासिबो माखासे समस्या सल्भ जाजोबनांगौ दिनै जेंनायानो जेंना मोनफिसे जेंना जादों दिनै जों जेंनाखौ जोंसो बोस्रांना लानांगौ ना बिथांमोनासो बोस्रांना होनांगौ ना बिथांमोनासो जोंखौ सुबिदा होनांगौ दा दिनै जोंनो स्किम मोनसेबो हरनो हाया दिनै जोंनो माबा मोनसेबो हरनो हाया दिनै जोङो जेन'बा मोनफ्रोमबो प्रब्लेमखौ जोङो माजों सल्भ खालामबाय थानो हानो दिनै जोङो जेन'बा गैयै हिसाबै खुनुरुखुम सोरबाया मोसौ मोसा फाननानै ट'ट' गारि बायनानै लादों बेजोंनो न'खर सोलिनोसै होननानै न'खर सालायनोसै होननानै दिनै बेनि सायावबो बिथांमोना हेंथा होयोब्ला होमबा बिथांमोननि सायाव आं मा फोरमायगोन बा रायजो राजाफ्रा मा बुंगोन बिथांमोननि सायाव दिनै आं बेखौनो बुंगोन पार्टी सरकार हिसाबै सरकारा नंगौ निस्सय साफ्रोमबो पाब्लिकफोरखौ बा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नायजोबनांगौसोमोन दिनै बेखौ नायालासिनो दिनै मोनफा मोनफा खामानि मावनानै जानाय फिसा फिसौ बिजनेस बा बेफार फालांगि मावनानै जानाय बेफोरनि सायावबो मेगन आलौवो होमबा जोंनो सरकारखौ नांगौना नाङा दा बिथांमोना बुजिलायदो खौ जोङो बुंगोन जेन'बा जानुवारिनि गेजेरावनो मथा-मथि बे टाइट माबाखौ बोखारना होनांगौ आगोल जुदि बोखाराबा जों बेखौ स्पष्ट होनखाबाय जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेसेबांनाखि दङ अट' इ रिक्सा सालायग्रा एस'सिएसन हिसाबै जोङो बिपिएफआव जगदान जागोन बे स्पष्ट जागोन आरो जोंखौ नांगौबा थाबैनो बोखारनानै होथों जाहाथे गोसोबायदि खामानिखौ मावनानै मोनजायो जोंनि पाटगाव एस'सिएसन इ रिक्सा सालायगिरि ड्राइभारफ्रा दिनै बे प्रग्राम लानायनि खारना जादों दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै बेसेबां जोंनि इ रिक्सा सालायगिरिफोरखौ दिनै हाराहास्ति खालामगासिनो दङ जोङो आगोल समावहाय जों मोजां सालायबोनो मोनबोदोंमोन नाथाय दिनै हठातनो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ मोनसे माबानानै आयेन दानानै होनानै जोंनि इ रिक्सा सालायगिरिफोरखौ नेशनेल हाइवेआव सालायनो मोनै मोनसे
जुक्ति उथिनानै दं आरो दा बेवहाय जोंहा बेसेबां असान्थि जानानै दङ जोंनि इ रिक्सा सालायगिरिफ्रा दिनै बिसि फिसालाफोर दङ जों बिदिनो गथ' गथाय फोरोंगासिनो दङ दा जोङो बेहाय जुदि जों नेसनेलाव खारनो मोनाबा जों गथ' गथायफोरखौ बोरै लेखा फोरोंनायाव जों हेफाजाब मदद खालामनो हानो जोङो दा बेनि थाखायनो जोङो दिनै साननैसोआवनो जोङो जेंना नुजाबाय आरो जोङो गथ' गथाय दिनै जोङो गोजान गोजान फोरोंहरनाय दङ कलेजाव बहाबा गुवाहाटियाव फोरोंनाय दङ जोङो दा बेफोरनि थाखाय जोङो सानसेयावनो जुदि 600-700 हरनांगौबा जों गथ'फोरनो दा बेवहाय जोंहा बिराद जेंना नुजाना दं आरो दा बेखायनो जोङो थाबैनो जोंनि बे इ रिक्सा सालायगिरिफोरनि जेंनाखौ थाबैनो फैगौ गाबोननिफ्रायनो जुदि नेसनेल हाइवे सालायहोनायनि मोनसे राहा दिहुनना होनांगौ आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ दा बे सालायहोनो जुदि राहा दिहुनना होआबा जोङो थाबैनो जोङो पलिटिकेल भाबैनो जोङो मोनसे पलिटिकेल वाइसै जोङो पार्टिखौ नायनानै फैगौ इलेक्सनाव जगदान होनाय जाहैगोन आरो गुबुन बे दानि सोलिबाय थानाय सरकारखौ जोंनो नाङा आरो जोंनि पार्टगाव इ रिक्सा एस'सिएसनाव जोङो 300 जन दङ दा जोङो गासिबो जोंनाव फिसाफोरखौ मोजां फोथांनानै दंगासिनो दङ दा जोङो बेखौनो सरकारखौ खावलायो थाबैनो जोंनि सायाव एक्सन लानांगौ गाबोननिफ्रायनो मोजां जों सालायफिननो हाथों गासिबो जोंनि जेसेबांनाखि जोंनि बिटिआरआव इ रिक्सा सालायगिरि दङ जोङो थाबैनो जोङो जयै इउनियनजों जों रायज्लायलायनानै नांगौबा गभर्नमेन्टआ जोंखौ बुथारलांजोबदों जों नेसनेल हाइवे जों बन्द' खालायनोबो राजि आरो बे आयेनखौ उथायाबा दा जों दा बेखौनो खावलायो मोजां जाहाथे गभर्नमेन्टआ जोंनि इ रिक्सा सालायगिरिफोरखौ मोजां नाहरसिनो जाहाथे जोङो बेखारनिफ्राय जाहाथे एसे जिउ खांनायाव एसे मोजां सोलिबोनो हाबोदों दा बेखौनो जोङो हांख्रायहरो क्या है कि हम लोग पाटगांव में जो मार्केट है पाटगांव टोटो ई रिक्शा एसोसिएशन में मार्केट है उस मार्केट के हम लोग थोड़ा से बाहर निकलते हमारे को हाईवे पड़ता है हाईवे के अगर हम लोग नहीं उठेंगे तो हम लोग कहाँ से जाएंगे इसके लिए या तो हमें रोड बना दे सरकार या तो हमारा कोई व्यवस्था कर दे या तो फिर हम कुछ मीटिंग करेंगे अपना फिर अलग से और कुछ करेंगे अगर सरकार हमारा साथ नहीं देगी तो इससे ज़्यादा हम लोग और क्या करेंगे कि हमारा जितना भी असम में ई रिक्शा एसोसिएशन है उनको एकजुट करके हम लोग फिर मीटिंग करेंगे फिर हम लोग सरकार के ऊपर दबाव डालेंगे अगर हम लोग ये करके नहीं खा पाएंगे तो क्या करेंगे या तो हमारा व्यवस्था कर दे सरकार हमारे घर को चला दे और क्या कर सकते हैं सरकार जिंदाबाद जिंदाबाद आसाम सरकार जोंनो समाधान नांगौ